ओइ थां मोसौ दोस्लायना फै खालि गेम खर' गरम जालायलांबाय आङो बांद्राय गेलेबाय थाबा आंजो मबाइल देख्रुबना होजागोन दै थां बोरमाखौबो दोस्लायना फै खालि उदां जानाय लोंनायल' खामानि मावा दामानि मावा स्कुल बन्द'फोराव थां एबार दोस्लायनांगौब्रा दानिसो थांना फैखांबाय आरो दासो दोस्लायबाव नामा थांगोन ना थाङा नोङो रावलाय थांनि थां बे बिफा मदारुजों मा जाबावगोन सानसेयावनो खनब्रै खनबा मोसौ दोस्लायनो साला गावहा जिराय थाना खालि मोसौ दोस्लायहै बोरमा दोस्लायहै मालायफोरा स्कुल बन्द'बा आरामसे थानो मोनो आंहा आरो मोसौखा बोरमाखा मोसौ खिबा मोसौ खिगार बोरमा खिबा बोरमा खिगार मा खालामनो थिनबाय थायोना सान्थियानो गैला आरो गावनि गस्ला लंपेन्ट सुना लाबाव गावहा जनानै आरामसे थोनबाय थागोन बेसे खोनासंनो थांना फैनो र' घन्टा ससे थांफाना दोस्लायदों होनना थगायफैगोन आं ओइनो बे फाग्लाखौसो लोगो मोनलायबाय बे थान्दा बोथोराव गावनि एसे बरिखौनो गस्ला गानालासिनो देखायबाय थागोन ओइ मा खबर स्कुल गैया नामा दिनै ओइ फाग्ला स्कुल बन्द'खौ मिथियाखै नामा नों न'आव खामानि मावा दामानि मावा बेयावलाय मा बेरायफैदों नोंलाय न'फोराव उन्दुना थानांगौ न'आव उन्दुनो हायालै सानफ्रोमबो खामानि थिननायल' फुङावनो सिखारनानै मोसौ है बोरमा है दाउनो आदार हो अमानो आदार हो खामानियानो खामानि आरो गस्ला लंपेन्ट सुना ला मालायनिखौबो सुना हो खर' गरम मोनलायलाङो कलेजाव थांनो मोनबासो एसे हान्थि मोनो आं नङाबाथाय खर' गरमखा माथो नोंबा आं बायदिसोलै जोंहाबो खालि खामानि मावल'थार ससे थांना फैनि र' दोस्लायबाय होनना थगायगोन आं थाथ'दोलै होमबा आं थांसै दे होमबा दोस्लायबोबाय दा दसे थाना दैबो दौहैखादो मा